दावसी देलाय मुजुगुल फुलायलाय दिनैनि गाहाय रादाबावनो दङ सनितपुर जिल्लानि सासे बर' सेंग्राया अनलाइननिफ्राय बियो साबोन अर्डार खालामदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि जेब्ला बियो पार्सेलखौ खुलिनानै नायो अब्ला साबोननि जायगायाव बियो नुबाय गंसे आइफन आरो बेफोर केमेरा मोनथाम गोनां बिथाङा साबोननि जायगायाव आइफनखौ नुनानै जोबोद दुखु मोनबाय मानो होनोबा बिथाङा सासे सिख्लाजों डेटिंआव थांनो गोनांमोन जायनि थाखाय बियो डेटिंआव थांनायनि सिगां गावखौनो थुखैनांगौ होननानै बियो साबोन अर्डार खालामदोंमोन नाथाय खाफालमोनदा साबोननि जायगायाव आइफनसो फैबाय बिथाङा जोबोद दुखु मोननानै बियो कन्ज्युमार कर्टआव थांनो नागिरबाय नाथाय बेवहायबो बिहा दुगैनो थाखाय साबोन गैया रागा आरो दुखुजों बियो अनलाइननि कास्टमार केयाराव फन खालामबाय बेवहायबो कास्टमार केयारनि सिख्लाया बुंहरबाय आइफनखौनो लादो जोंनाव साबोना जोबनानै दंथ'यो होननानै दा बिथाङा जोबोद दुखु जाबाय मानो होनोब्ला आइफननिख्रुइ साबोनासो देरसिन मानोना बे सेंग्राया गोबावथारसैमोन दुगैयैया जायनि थाखाय बियो न'निफ्रायनो ओंखारामोन आरो बियो दुगैनो जोबोद बायोमोन बियो फेसबुकआव सासे सिख्लाखौ हाय होनहरनायनि रिप्लाइ मोननानै लोगो हमनो लोगो लानायलाय बे दुगैनो होननानै बियो अनलाइनाव सप्तासेनि सिगाङावनो साबोन अर्डार खालामदोंमोन नाथाय जोबनायाव मा जाखो आइफनसो फैबाय दा सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिथाङा दुगैनो थाखाय आइफनखौ सोलायनो ओंखारबाय बेनिखायनो सोरबाफोर आंनि निउसखौ नायदोंब्ला बे सेंग्रानिफ्राय आइफनखौ लानानै साबोन दर्जनसे होयो दिनैनि रादाबा एसेनोसै अच्छा दावसे देलाय दा हरनि हेडलाइना मा जागोन दा हरनि हेडलाइना अमा राजानि फट'खौ भाइरेल खालामनांगौ आरो बेवहाय थानाय हिन्जावसाखौ माने दुर्लाय एमएलए नि मोखांखौ माने गन्थंखौ जो मेगनखौ जो होथेनांगौ मिथिबाय नाथाय बे निउसखौ होबा गाज्रिद्राय जागोनदां माने जोंनि खामानियानो बेनो मानसिफोरखौ एक्सपोज खालामनाय मिथिबाय अच्छा जागोन दे आङो फट'खौ आरो भिडिअखौ मोखांखौ होथेनानै होखानोसै मोनसे खोथा नोंजों डाइरेक्टर सारा रायलायोनो आयौ बाला मानोबा र बियो गाज्रि खबरबाल' आंखौ गोसोखाङो मा होननो नागिरखोबा बेबा सार मा खोथामोन आच्छा दावसे देलाय जिराय नोंजों गोनांथार बाथ्रा दङ आंहा गिलु बालुथार नामाहाय आं गिलु बालुबा जिरायहाय आं गसंनानै खोनासंगोन होमबालाय खोनासं दिनैनिफ्राय लाब्रा स्टुडिअ'आ आंनि जानाय नंला मानो होनोब्ला बे लाब्रा स्टुडिअ'नि बिगोमाया क्लिअ'पेट्रायासो जासिगोन फैसा बिराद मोजाङैनो होदों नोंसोर जेबो साननाङा नोंसोर खामानि मावबाय थाबानो जाबायना मालिकआल'सो क्लिअ'पेट्राया जागोन आंखौ बरबाद खालामनो नागिरबाय नामा बाल दाखालि एसे बखिनायखौनो थाखा गोनांनि मेलेमफोरालाय माथो गथ' गोरलैफोरनि बायदिसो बाल बै जाखांफुनाय गान्जा सोबग्राफोरनि गियानफोर बायदिसो आयौ बाला आंनि खिथुआव अर सुनानै होमारसिगोन नामा बे बुरि मांथा क्लिअ'पेट्राया मा सानखो नोङो गावनि सम्पतिखौनो बिदि फाननोसै आरो सार जेबो नङा आंहा गोबां बिजनेस दंबावो जेराव मुलाम्फा दं बेवहायनो खारफागोन ना आंबो बे निउस चेनेलनिफ्राय बांद्राय फैसाखौनो मोनखाया माथो मोना जाबाय आं इसेबां मोजां ट्रेन्डिं निउस लानानै फैयो जेराव 1 लाख मोननायनि जायगायाव 2 लाख मोनो जेराव 1 कौटिनि जायगायाव 2 कौटि मोनो आं बिनि फिजावसो खारखायोना नोङो मास मोनसेनि जायगायाव 1 कौटि फैसा मोननायखौनो खोब बुरजा मोननाय मोनथारबाय आरो नोङो मासावनो मास माने बोसोराव नोंनि एनुवेल इनकामा जि बुरजा जागोन बेखौ थाल लायाखै नोङो बे क्लिअ'पेट्राजोंनो थगायजाबाय आरो बेफोरखौ आं जेबो मिथिला आं जायखिजाया निउस चेनेल बिगोमा नंला गाबोननिफ्राय नोंसोरनि बसआ गोदानसो जासिगोन क्लिअ'पेट्रायासो दा आंबो बेखौनो बुंनो नागिरदों नोंसोरा अबावबा जब मोनोबा नागिरहैदो नङाबा क्लिअ'पेट्रानि आन्दारावनो खामानि मावदो आरो जेसेबांखिनि आंनिफ्राय पेमेन्ट लानांगौमोन दिनै लानानै थांजोबदो नोंसोर होखारखागोन निउस चेनेलनिफ्राय होखारजायोबा मा मावनानै जागोन जोंलाय बोराय बुरि सानैबो आयौ
जि एसे ब्लेकमेल खालामनो साननायाबो माथो दाथ' दुरलाय एमएलएआबो आंखौ गारनाय नङा जेब्ला आंनि आखायाव पावार गैयालासिनो मालायखौ माबोरै कन्ट्रल खालामनो बायो बेनिखायनो मानसिफोरनो पावार नांथारगौ होमबासो मानसिखौ कन्ट्रल खालामनो हायो सिख्लाफोर बायदि मोसाहोनो हायो दालाय निउस चेनेलासो आंनि पावारमोन मा जाबावनांगौ जाखो आयौ बाला बड'लेण्ड रादाबावसो थांनांसिगोन आयौ बाला गसाय हामथारबाय दे माइया एसे मोजाङैनो जाबाय दे जेने थेने गायनो मोनदों बेखौनो बा नङाबा आंहा बेखौनो गिबायसो दङमोन दावसिदेलाय आयौ बाला आं दुखु जादों सन्थला मानो दुखु जादोंलै माथो बुंनो जोंनि जिउआव बयनावबो दुखु थायो नाथाय दुखुआ बयनावबो बेलेग बेलेग जायो आरो जेरै नोंनावबो दुखु दं नोंनि दुखुआ बेलेग आंनि बेलेग ओमफ्राय बोरैबा मोनदों आरोना माथो जालायखोब्रा दुखु जादोंहाय दुखु माहाजोन जानांगौआबो जि गोराथारहाय मा नोङो जुदि थाबनो माहाजोन जानांगौबा ना बिराद गाज्रि गोसोनि मानसि जानांगौ मिथिबायना सन्थ माहाजोन जानोब्ला सोलोखौ ओरैबायदि माने मेलेमखौ ओरैबायदि बाहायनांगौ ना बिनानैथ' मोनखाया नालाय सेनानैसो लानांगौ सेनांगौआबो बाप्रे बोलो नांगौहाय बोलो सेनोबो बोलो गैयाबा मा खालामनांगौ खायदाखौनो सोलोखौनो बाहायफिननांगौ नङा होमबा मा होनदोंब्रा मोजाङै बुं बाल जेबो नंला आरो नोंनि सुथुरखौ मोनबाय नोङो सोर नोंखौ बुथारनो नागिरनायमोन बर्थमानथ' आं मिथियालै पुलिसनावबोथ' थाङा दा पुलिसनाव थांनोबोथ' फोरमानानो गैयाबा खेबसे थांनानै नायदो आरो आं हले बिराद गिदिर गिदिर मानसिफोरजों सुथुर जाबायहाय सन्थ बेनिखायनो एसे सांग्रां जाहैनोसै आङो अके बाय मा होनो माथायले फादैयालाय आमाय माथो फावगालि फिसासो सोरनाव थांनो नागिरदों नोंलाय आं दुलुरमोननाव थांनो नागिरदों आमाय कलेजनि मोननैसो प्रजेक्ट दङ बेखौनो दुलुरजों जमा खालामहैनो नागिरदों आं होमबा बेगाव लेखासो दङ आं बेगाव लेखासो लादों आंलाय बेखौनो बहाबा गोजानावसो थांनो नागिरबाय खोमा सानदोंलै नंगौ नामा देहाया माबायदि जाखो मोजाङानो जाबाय दे होमबाबो बांद्राय खामानि मावनाङा नामा साननैसो जिरायथ' खामानि मावबाय थाग्राखायनो जिरायनो उसुबिदा मोनलाय लाङोलै फावगालि फिसा ओमफ्राय नोंसोरो आंखौ बिराद अनबायलै बिराद मोजां मोनबायलै फिसा नोंसोरनि अननाय मोननानै मिन्थिबायना जोंलारिया आंनि लोगो हिसाबै जोंलानि प्रब्लेमाबो आंनिबो प्रब्लेम ना बेनिखायनो नों जेबो साननाङा दे फिसा थांदो दे फिसा मोजाङै लेखाफोरखौ फरायदो दे जागोन दे आंखौ निमाहा हो आमाय आं थगायदोंसो नोंखौ प्रजेक्टआथ' मोनसे बाहानासो नाथाय आं न'आव गारनोबो हाया आइनि सिगाङाव बुंनोबो हाया बेनिखायनो दुलुरमोननावसो एसे दुखु जाहैनोसै आं हाय नारजि बुदां सोर नोंलाय आंखौनो सिनायला आरो नोंखौलाय मा मुलिनो थाखाय सिनायनांगौ आं एखे क्लासाव फरायोमोन ना स्कुलाव आंनि मुङा हायनारि आंजोंलाय मा खामानि दं मानो रायलायदों आंजों एक्चुअली आं दाखालि नोंनो मेसेज हरदोंमोन फेसबुकआव नों मानो नोंनि नाम्बारखौ होआखै आंनो मानि थाखाय नाम्बार होनांगौ जाखो नोंनो नाम्बार बिनानै मा फैसा दाहार बिजानो नामा बिदि नङा सिख्लाफोरनो नाम्बार जासिना लानाय माने फैसा थाखा बिजानायसो माबायदि रायलायथारो बानलु बेदां नों आंनि क्रास आं नोंखौनो जोबोद मोजां मोनो दाद मोखाङा गुफुर मोदोमा गोसोम मोखांखौल' ताल लायो नामा नोंलाय आखाइ आथिंनि मैलाफोरखौ नुवा नामा मालाय हौवानि नाम्बार बिनोबा रोंदों नोङो गावनि सोलेरनि मैलाखौनो हुना लानो रोङा एड्रेस हर नोंनि मोदोम फुग्रा हरगोन आं बायनानै नोंनो नों आंखौ बिदि लाजि फोनांनाङा बानलु बेदां नों आंनि क्रास बेखौसो खोन्थादों आं जानला मानला क्वालिफाइड गैयै सिख्लाफ्रा आंखौ गोसो थोनो समाया होमबा नों माबायदि सिख्लाखौ गोसो थोयो बानलु बेदां नोंथ' जोबोद बिउटिफुल सिख्लाखौसो गोसो थोयो खोमा दिनै नों आंनि मोदोमखौ गोसो मोननानै बासिदोंना बिदिब्लाथ' नोङो मोदोम गुफुर सिख्लाखौसो मोजां मोनो आं माबायदि सिख्लाखौ गोसो थोयो गोसो थोआ बेखौ नोंनो खोन्थानो आंहा दरखार गैया आरो नों जुदि एसेबां मिथिनो हांखुर जाथारबायब्ला खोनासं रावनिबो महराव रावनिबो फिगारखौ नायनानै आं मोजां मोना जाय मानसिया स्मार्ट बे मानसिखौसो आं सेक्सि नुयो नोंथ' जेबोखौनो रोङा माथो गोदो स्कुलावबो स्पिच मोनसेखौनो होनो रोङामोन माथो नोंलाय आरो आंजों रायलायनानै टाइम लस खालामनाङा ओंखारलां बेनिफ्राय बानलु बेदां आंखौ बासिनाङा आंनि फिगारा बेसेबां मोजां नुबाय बिखा गोजौ जानजि सेरे आदै मद' आंखौ मोननो थाखाय बेसेबां सेंग्राफ्रा फाग्ला जायो
खोनासं सिनि बायदि सिख्लाफोरखौ आं एसेबो नायनो हाया संख्रि बायदि जानांगौ सिख्लाफ्रा मानो होनोब्ला सिनिफोराव बिराद एम्फौ एनला मोस्रोम माबा माबि बायो नाथाय संख्रियाव जेबो गाज्रि बुस्थु बाया मिथिबाय बेनिखायनो आं सिख्लाफोरखौ सिनि बायदिखौ मोजां मोनो आं संख्रि बायदिखौसो मोजां मोनो आरो नोङो मा गावखौनो इसेबां साइज मोननानै लादों नामा मोखाङा गुफुर बिखुङा गोसोम आनजायाबो गोसोम माथिक उथुमायाबो मैलासो दं खोमा मा होनदों आंनि उथुमायखौ मैला होननानै बुंदों नों नायनो नामा आंनि उथुमायखौ नों दरखार गैया नोंसोर बायदिनि उथुमायखौ नायनानै आं आंनि मुडखौ गाज्रि खालामना लानो गोसो गैया नायबा लुबैदां सिख्ला मानसिखौ बिदि बुंनो लाजिया आरो नों टाइमनि बेसेन मिन्थियै मानसिफोरा आंनि सिगाङाव लेक्सार होनाङा मा साननानै लादों नों गावखौ आंखौ बेफोरबायदि नेहोबाय थानो बिनि गार्लफ्रेन्ड खोमा आं लुबैदां नोंनि गोसोआ जेब्ला सोलायो आंनो मेसेज हरबानो जाबाय सिमां नुबाय था इंलेन्डनि महारानि वेलकाम बरायबाय दखानखौ थाब बन्द खालामना फैनो हायाना आरो दखानाव मानसि दङमोन बेनिखायनो थाब फैनो हायाखै आं बे नोंनि प्रब्लेम नोंसो आंखौ लिंहरदों टाइम होनानै टाइम मथे मोनफैबायबो आं बिनि उनाव आंखौ माने नेहोबाय थानांगौ नोंनि मा खहा खालामदों आं नोंजों इसिबां बिदि बाहायजाबाय थानो आइ एम सरि मानो गोजानाव थाबाय थादों खाथियाव फैनानै मा बुङो बुंफै नोंनि टाइमा बेसेन गैयाबा आंनि टाइमा बेसेन दं मिथिबाय आं नोंखौ सिगाङावनो बुंखादों आंनि मुडखौल' अफ दा खालाम होननानै नोंनो एक्सप्लेनेसन होबाबो नों आंखौ रागासो जोंलायगोन दा दखानाव मानसि दङमोन होननानै बुंबा मानो बुजिया नोङो मानो बुजिनांगौ नोंनि खोथाखौल' गासिबो बुजिनांगौ नामा आङो मा सानदों नों आंखौ नोंनि पार्सनेल गुगोल बिदि जेबो नङा फैदो सिङाव साहा लोंहैनोसै दिनै आंनि जोनोम दिन बे हिसाबै दिनै नों जेखौ जानो बियो बेखौनो होगोन आं नोंनो फैसानि बिफां गायब्रबदों नामा नों सोरनावबा फैसा बिहैलायबाय मानो होनोब्लाथ' सिख्लाफोराथ' मालायनाव फैसा बिबथिंखायो जानला मानला होननाङा नों आंखौ नोंनि अनगा रावनावबो फैसा बियाखै आं जा बिदों आं नोंनावल' बिदों जोंहानि न'खरनि मानसिनावबो बिबावाखै आङो मा आं नोंनि इजि टारगेट नामा बिदि नङा नों सासे मोजां मानसि बेनिखायनो नोंनाव हेफाजाब बिबाय एसेबां फोथायनाय दं आंनि सायाव आं मोजां मानसि होननानै बेफोरखौ जेबो होनबाय थानांला नों गिदिर सिङाव माबा मोनसे जाहैनोसै नों आंनि टाइमखौ बिराद बरबाद खालामना होबाय जेबो जानो गोसो गैला आं आरो हेपि बार्थडे थेंक इउ अब्लाबो प्लिज ना माबा मोनसे जाना आंखौ इसेबां हेफाजाब होबाय जेब्ला आंनि बार्थडेआव आं नोंखौ ट्रिटथ' होनो हायोना मा जाहोगोन नोंलाय आंनोलाय नों जेखौ बियो बेखौनो जाहोगोन होनबायना आं बे नंखाय फिसा केफेआव मानो आंखौ लिंदों हा औ 5 स्टार हटेलाव 5 स्टार हटेल औ नोंनि बार्थडे नोंनि ट्रिट आरो नों गावनो बुंदों माथो नों जेखौ आं बियो बेखौनो जाहोगोन होननानै बेनिखायनो जाहोदो आरो आं 5 स्टारनि अनगा जेरावबो जाया बेवहायलाय बहा 5 स्टार हटेल दङसै 2 स्टार हटेलसो दङ बेवहायनो लांदो आंखौ नाथाय आंनावथ' इसिबां फैसायानो गैया मा होननानै जाहोगोन आं बेनो जियानो जाया मानो बिलासिसिबां ओंखारा मानो सोरनावबा बिहरथ'गोन आं बिनि उनाव मोनाबिलियाव आङो एन्टनिअखौबो लोगो हमहैनांगौ बुदुं बादां बुंबाय थाना आंनि सिगाङाव जाहोनो गोसो दङना गैगोना गैया मानो गैया जानो दङ बाइकआव गाखोफै मा बांद्राय आंखौ बुंहोबाय थानाङा बाइकआव गाखोफै अके आं मालाय माथो होननो हाबावनो दाबा एन्टनिअआबा मा सानदों दुलुर आंनि खाफालावनो गैजा रोङाबा मा खालामनो ओरैनोथ' आं एन्टनिअखौ जोबोद मोजां मोनो नाथाय एन्टनिअआ आंखौ मोजां मोनाबा गोसो थोआबा आं बेखौ बोरै जबरदस्ति गावनि खालामनानै लानो जोंखौ सोरबा हास्थायाबा जों बेखौ जबरदस्ति खालामनानै लानो हायाना आरो आइयानो आंखौ फोरोंदों जों रावखौबो जबरदस्ति गावनि खालामनानै लानो दानाजा होननानै अब्ला आं एन्टनिअखौ गावनि बोरै खालामनो हानो जेरै एन्टनिअ आंखौ गोसोखौनो थोआबा जोंनि नखरमानिनि खोथाखौ लाखिनो हायैखायसो बियो आंजों आसाम सोलायदोंनो अब्ला आं बेखौ माबोरै गावनि खालामनो हानो दाबायदियाव जुदि आं बेजों जुलि जायोबाबो बियो आंखौ गोसोखौनो थोखानाय नंखाया नाथाय फंसे बाथ्रा दङना नों जायखौ थार गोसोयै हास्थायो इसोरा नोंनि आथिङावनो होफैयो होननानै माथि एन्टनिअआबो सोरखौबा गोसो गोथारै हास्थायदोंबा नों मिथिगौ एन्टनिअआ सोरखौ गोसो थोयो आं मिथिया आरो मिथिनोबो लुगैया जाय सिख्लाखौ एन्टनिअआ गोसो थोयो जानांगौ बुहुमनि बयनिख्रुइबो लाखिया बेनो आरो आं बे सिख्लानि मुंखौ मिथियोब्ला आं जोबोद दुखु मोनगोन जानो हागौ आं बे सिख्लाखौ लानानै मेगनबो सागोन बेनिखायनो आं मिथिनोबो लुगैया एन्टनिअआ सोरखौ गोसो थोयोबा सोरखौ गोसो थोगोन आंलाय माथो बुंबावनो आरोना आं खालि बेखौल' मिथिगौ आरोना जों जायखौ हास्थायो बे सुबुङा जोंखौ हास्थायफिनाबा जों बिनि सिगाङाव जेबो बुंनोबो हाया होननानै अब्ला जों हाजार नाजासेयावबो जों फेलेङानो जाखागोन साननानैनो जों गिनाय फैखायो बेनिखायनोथ' एन्टनिअआ जेखौ लुबैयो बेखौनो खालामगोन एन्टनिअआ न'आव खोन्थानो होआखै आंखौ आं खोन्थाया नोङो मानो खोन्थाया न'आव एन्टनिअआ आंखौ बादा होदों
रायनानै हरदों एन्टनिय' बिमाया मिन्थिया जोंहानि आबै आरो एन्टनिय' बिमाजों माने जोंनि सोमोन्दोखौ खालामना होनो नागिरनाय बिसोर जेराव आं एन्टनिय'नि गुरै आखु अनसुला आखुखौ नुनानै आं एसेबां मोजां मोनबाय आं मालाबाबो सानाखैमोन एन्टनिय'खौ गोसो थोगोन होननानै सोरखौबा गोसो थोनाया एसेबां गोब्राबमोन थार गोसो थोनाया जोबोद खस्थ'मोन दुलुर जों जायखौ हास्थायो बे सुबुङा जुदि मोखाङावनो आंखौ गोसो थोआ होननानै बुङोब्ला बेखौ बोरै सहायगोन ने अब्लाबोथ' सहायनांगोन ना माथो खालामनो सेनानैबो लानो हाया जाबायबा आंनि गोसोआ एसेबां सेलफिस नङा मालायनि गोसोनि एजेन्सि खामानि मावनो बे जुदि आंखौ रोखायै गोसोखौनो थोआ होननानै बुंबायब्ला आंलाय माथो खालामबावनो दुलुर जेबो राहायानो गैला दुलुर दे दाननांला दा जायो मोजांनि थाखाय जायो होननानैबो बुङो ना खायसेया मा थिक नोंनि जिउआव एन्टनिय'आबो फैफिननो हानाय नङाबा बिनिबो साबसिन सोरबा दंबावोदां जों जायखौ गोसो थोयो जायखौ जों गोसो गोथारै गोसो थोयो बेनिफ्राय साबसिनखौ जों मालाबाबो लुगैया आंनि जिउआव एन्टनिय' दंना गैया आं मिन्थिया नाथाय आंनि गोसो थोनाया एन्टनिय'जोंनो थागोन बेसोरा फावगालि बिनि खोथाखौ सानबाबो दुखु मोनफालाय लाङो फारसेथिं जोगलारि मा जाबावगोन एन्टनिय' फिसा दासान्दि माथो नोंखौ न'आवनो नुथाराखै आंखौ जुदि मोजाङै न'आव नुनो लुगैदोंबा नोंबो खोनासङायै आदै सन्थलाखौ जाबायदि खालामबाय ना नों आरो जोंलारिखौबो नोजोर होगासिनो ना नों बुथारनो थाखाय जोंलारिनि खानाय दोंसेल' माबा मोनसे लस जाथोंना होमबाना नाय आंबो नोंनि फिसालासो आयै नोंनि थैया आंनावबो दं बेनिखायनो आंखौबो नों एसेबां आन्डार एस्टिमेट खालामनाङा मा होनदों नों आंलाय मानो बुथारलाबायनांगौ जाखो जोंलारिखौलाय नों दासो ओरैनो द्रामा खिन्थिफ्लानाङा नोंनि गासैबो सोलोखौ मोनथिबाय आं बेनिखायनो नोंनि सायाव आंहा फोथायनाय गैला गावनि बिमाखौ बिदि बुंनो हामगौ नोंबो गावनि फिसाखौ एसे साननानै नाय गावनि मथे जाजानो लुबैनाङा आंखौ जुदि मोजाङै न'आव थाजानो लुबैदोंबा जोंलारिनिफ्राय गोजानाव था आइयाव बांसिनसो माथो गोरा जादों बिमाखौ मिन्थिमाराखै बियो बिमाखौ बानलु बेदां जों हेलमेटबो गानाखै जेबो नङा मानो दा पुलिसा हमबालाय बेफोरनि जेबो टेनसन लाबाय थानाङा अब्लाबो पुलिसफोरा हमबा दा बांद्राय बखिबाय थानाङा आंनि बाइकआव गाखोनो मोनदों सिरि सिरि रंजानानै गाखोबाय था मानो नोंनि बाइकआव गाखोनो मोननाया मा जादों मानो होनोब्ला आं आंनि बाइकआव हिनजावफोर थिखोनायखौ बेन खालामदों जायनि थाखाय आं बाइक गोसोम सालायदों मिथिबाय आच्छा नों हिनजावफोरखौ बाइक गोसोमावसो थिखोयो नोंनि बाइक गोजायावलाय मा जाखो बे आंनि गोजा बाइकआव आं रावखौबो थिखोआ होमबा बे गोसोम बाइकआ नोंनि नङा बेबो आंनि बाइकआनो बेवहाय आङो जाथारि मानसिफोरखौ थिखोयो जाय मानसिफोरा आंनि खामानिनि मानसि नङा जाय मानसिफोरा जेरावबो उदाया बेफोरबायदि मानसिखौ थिखोयो आं नैबे गोसोमाव दे आं जेरावबो उदाया जायखिजाया नोंनि गोसोम बाइकआव थिखोदोंब्लाबो थेंक इउ स' माच बांद्राय थेंक इउ जासिबाय थानाङा बाइकनिफ्राय गारख्लायना हरजागोन आंजों मा होनबाय थायो नोङो हिनजावसा मानसिफोरजों मानो मोजां रायलाया दयनि सिख्लाजों मानो मोजां रायलायाखै नोङो मैला मैथा सिख्लाफोरजोंलाय सोर मोजां रायलायनांगौ जाखो एसेबांबो सैमा बांग्राफोर बायदि सालाय लंलाला खिथिनानै खुदै गलायलायनाय बेफोरबायदि नङा आं मिथिबाय हिनजावफोर नुबानो आं सालाय लंलाला खिथिनानै खुदै गनो आरो बिसोरजों मोजां रायलायनो होमबाबोथ' बे सिख्लाया नोंखौ इसेबां मोजां बुंदों नोंखौ पसन जायो होननानै बुंदों नोंथ' बेखौ रेसपेक्ट होनानै नोङो मोजां मोनाबाबो रेसपेक्ट होनानैथ' नोङो इगनर खालामनो हायोना नोङो रेजेक्ट खालामनो हायोना रेसपेक्ट होनानैबो मा दरकार हिनजाव मानसिफोरखौनो सैयाबा आङो बिसोरखौ रेसपेक्ट होनो फैसा लुबैसुलिफोरखौ बिसोर आंखौ मानसि साना मिथिबाय मानसि महरै बिसोर आंखौ फैसा नटसो सानो नों बांद्राय सानथारो बानलु बेदां नोंखौ सोरबा मोजां मोनग्राबो थानो हागौ ना आंखौ मोजां मोननो रावबो सिख्लाया दासिमबो क्वालिफाइ जाथ'वाखै जाय सिख्लाया आंनि लेभेलनि आंनि बायदि सानो आंनि बायदि इग' एटिटिउड दं बेफोरबायदि सिख्लायासो आंनि जागोन ओरैनोथ' आं हिनजाव मानसिखौनो नाया जागोन दे जागोन मोनदों नों जेखौ लुगैयो आसा खालामो बेबायदिनो मोनगोन नोंनि बोरखौ नाङा आंनो अके दालाय आंनि जाखानांसिगोन जाथिया बेखौ जाथिया मोनामसुबानो बेखौ जाथिनि गस्लायाव फुनना होबानो जाथिया आंखौ गोसो थोगोन जाथि नों आंखौ गारनानै जेरावबो थांनो हाखाला मानो होनोब्ला नों आंनि आं नोंनि आयौ माथो खिनोसो ओंखारबाय आं बेवहायनो दोनलांथ'नोसै आं बुस्थुखौ मासे खिनो थान ओंखारखो थान्दा मतलब कका कला नै जालायनोसै दाउदै बिखा मालै बेलाय माथो मोदोमसो गारदोंलाय देन्जार मोदोमबायलाय आइ माथो गुरै दांनोबो मोजांथारब्ला नैबे खुरैनि बुस्थुआ मोदोमसोदोंलाय बेनिखायनो मोनामसुदोंमोन आं मा होनखो नोङो बे खुरैखौ मोदोमसुबाय गोथाव मोदोमथारदोंलाय आंखौलाय
माथोब्रा ओरैनोबाथ' आं बे मानसिखौ नायनोनो बायो दिनैलाय माथो सोरबा जाबाबो जेबो मोनाखैलाय मा जाखोलाय बोरैबासो जाबाय नामाब्रा ओइ नेवला आफायालाय आफाया फनाबो सुइस अफसो माथो नोंथ' आफानि खबर मोनोना खोन्था आफाया बहा थांदों आं मिन्थियालै नों आफानि मोजां गाज्रि गासैखौबो मिथिजोबो मिथिबायना खोन्था आं खोन्थाया आं नोंसा नोमानैनि थाखाय आङो दावदै भाजा एवहैनि दावदै भाजा मालानिफ्राय आनैनि थाखाय ओंखामखौ संना होग्रा जाखो बेलाय आफाया थिनबासो खामानि मावग्राया साला बुदां बल'बा आच्छा बारु थाइबानि लारु खोनानाय मथे साला आफाखौ सोरबा सिख्लाजों लाइन मारिगासिनोसो होननाय खोनादों आं दा आया मिथिबा बिराद दुखु जालायगोन ना दा बे आफानि दुस्थ' खामानिखौ आं बेसेबां लाखुमाबावनांगौ जाखोब्रा बे नेवला गोसोम बन्दायानो मिथियो थेवबो खोन्थाबावा बियो साला सुवादा लोगोफोर नोंथांमोना दासान्दि एपिसडखौ माबायदि नुदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थालाय मानो होनोब्ला जों नोंथांमोनखौ बुंबाय थाखाय जों लाब्रानि मोनफ्रोमबो केरेक्टारानो बयनिबो सोरनिबा नङा सोरनिबा फेभरेट जायो नङा होमबा अमा राजाया सोरनिबा आंबो सोरनिबा आरो दाउस्रि देलायाबो सोरनिबा हापां मादैयाबो सोरनिबा माने बयहाबो फेन बेस दंखायो बे हिसाबै जोंहा बयखौबो अडियन्सखौ लोब्बा लाखिनानै जोङो केरेक्टारखौ मालाबा सोरनिबा स्क्रिन बेसखौ बांसिन होनांगौ जायो दिनै दासान्दि नोंथांमोना नुगासिनो दङ फावगालिमोनखौ बेनिखायनो नोंथांमोना दुखु दाजा जोंबो फैफिनगासिनो लाइनाव बेनिखायनो मालाबा 10 दिन मालाबा 15 दिन बिदिनो नोंथांमोना गुबुन गुबुन केरेक्टारफोरखौ हाइलाइटआव नुबाय थागोन थ' आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन आरो जायफोरा बांद्राय बुजिया सेंग्रा सिख्लाफोरा बुजायनानै होदो आरो ना आइ आफा आबै आबौमोनखौ बिथांमोना जोंखौ नुवाबा दुखुबो मोनलायलांगोन ना बेनिखायनो नोंथांमोननो खोन्थायो जाय गोरोंफोर खोन्थाना होबानो जाबाय जे काहानिया बयनि गिदिंबाय थागोन बुहुमा गिदिंनाय बायदि दिनै सासेनिखौ स्क्रिन टाइमखौ बारा होगोन गाबोन बैनिखौ दा थिग बेबायदिनो आंबो नोंथांमोननाव 10 दिनफोरनि उनाव 15 दिनफोरनि उनाव नुजाफैलायगोन मा थिग गाबोनफोरनिफ्राय नुजानो हानाय बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो दाबाव दे अके बसमोन नायबाय थालायदो बानलु बेदां दे जादो मानि थाखाय एसेबां आथुर जानो होदों आंखौ आसलथे मा सानमारदों नों आंखौ सैमा नों जा होनबानो जानांगौ नों थां होनबानो थांनांगौ मा सानमारना लादोंलै नों आंखौ नङा माने आङो एसे थाब बहाबा थांनांगौ आच्छा बार्थडे पार्टि नामा औ मानोथो होमबालाय खेबसेनो मानसिफोरखौ जाहोआखै मा सासेनो बेलेग ना सोरखौबा स्पेशल जाहोबावनो नागिरदों माबा बिदि नङा बयनिख्रुइबो स्पेशल मोनजानाया नोंनो जासिगोन मानो होनोब्ला आं बेफोरबायदि एफा गिदिर हटेलाव हाबफैफेराखै दिनैसिमबो ओमफ्राय नों मा साननानै लाखो आंनि टेबोलाव मा एसे बुरजा बुस्थु ओमफ्राय नोंलाय माथो जेबोखौनो लायासै मा बियो नोंना आं बे अहंकारिनो मा होननानै खोन्थागोन जे आंनाव जेबो बाजेटआनो गैया आं इसिबां गिगासिनो आरो गावहाथ' मोनफ्रोमबो डिसखौनो बिहरजोब्बाय मेनुआव जेसेबां दं मानसियानोथ' मा दिन्थिनो नागिरदों बे आंनि सिगाङाव आंनाव फैसायानो गैया आं माजों बिल होनांगौ दे दा मा सानबाय थाखो जेरावबो थांनो मोना नोङो जेब्लासिम बे टेबोलनि बुस्थुआ जोबा नाथाय आंनि उदैया बुंखानायखा आं जेबो जानो हाया बेखौ आं जेबो मिथिया आं बेजों थाबाय थायोब्ला एन्टनियोखौ माबोरै लोगो हमहैनांगौ दे एन्टनियोखौ खेबसे मोजां रायलायहैनोमोन आं एन्टनियोजों बानलु बेदाङाबो माबा अख्राल' बानलु बेदां नों जानो हायाबा न'आव लानानै थांगोन आं माखासेखौ आच्छा बुस्थु लानानै थांगोन होनदों नामा नों बे आइटेमफोरखौथ' नों जाजोबनो हाखानाय नंखायाना बेनिखायनो जानो हायैखौ न'आव लांनोसै हायोबा नों थाब जादो दे आंनि गोसो जेब्लासिम आं थां होना अब्लासिम थांनो मोना मानो होनोब्ला नों आंनि गलामसो मिथिबाय फैदो दानाबा मा खालामबावगोन आं बे बानलु बेदांखौ नोंथांमोनानो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो